हेल' लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नोंथांमोन बयनिबो सिगाङाव मोनसे गोदान गुबुन भिडिअ लानानै फैलायबाय थ' आङो फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों दा बावैसो माने दोनस्रि फुंखा चेनेलखौ आङो नायदोंमोन दा बिथांनि भिडिअसखौ नायनानै आङो मोनथिनो मोनदों नोंथांमोन बयबो मिथिबायबो जानांगौ दा बावै सोलिफुबाय थानाय जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा 10,000 रानबाय थानाय नोंथांमोनाबो भिडिअसफोराव नुखाबाय जानांगौ दा जायफोरा मोनथ'वाखै नोंथांमोनाबो सांग्रां जानाया मोजां मानो होनब्ला बेवहाय ओरैबायदि मानसिनि थुबुर जायो ओरैबायदि भिर जायो बेवहाय माने जायफोरा उइक देहा बिथांमोना थाङाबाबो जागोन सोरबाफोर लोमजाबायदोंब्ला आरोना थांनांगौ डेटफ्राव लोमजाबायदोंब्ला माने बेफोरबायदि देहाखौ लानानै थाङियाबो मोजां मानो होनब्ला गाव गावखौ बिराद खस्थ' होनायसो जागोन आरोना ओमफ्राय जायफोरा उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिथांमोनाबो थाङिया मोजां आरोना आङो माने बिथांनि चेनेलखौ नायनानै आङो फुरायै मिथिनो मोनदों ओमफ्रायहाय बेवहाय ओरैबायदिबो जादों मोनसे घटना सासे प्रेगनेन्ट आइजो बिथाङा माने बेबायदि भिरनि गेजेरावनो गथ' जोनोम होनानै बिमा फिसा गोमालांनायबो जाथाय जादों थ' आङो खोनानानै आङो बिराद दुखु मोनदों मा जातिमोन बेखौथ' बिथाङा फोरमायनाय जायासै ओमफ्राय लोगोफोर आं बेखौनो बुंबावनो सानोखि मानो होनब्ला बिराद मानसिनि गेजेराव जायफोर उइक देहा बिसोर थाङियानो मोजां अनेक जायो जायफोरा हाई प्रेसार बा ल' प्रेसार बिसोरो माने सहायनो हाया आरोना बेबायदि भिराव खर' गिदिंनाय मानाय बिथांजोआबो खोन्थादों बेखायनो साबधान जा लोगो नोंथांमोन आंनि भिडिअसखौ नायदोंब्ला आरो देहाखौ स्ट्रं खालामदो बिनि उनाव मोननो गोनां 10,000 फैसाखौ लायनो थांदो आरोना खिन्थु दा जुजि लोगोफोर उइक देहा लानानै दा जुजि गावखौनो खस्थ' होनाय जागोन मोनखागोन सिन्था खालामनाङा थांलायनानै जुदि चेकखौ गाव लानानै फैबाल' मोनगोन बे नङा ग्रुपआवबो हरफायो होननाय खोनादों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नो टेनसन जायफोर मोननो लागा आरोना स' आहाबो दंखायो आहाबो मोननो लागा माने दिनैमोन जोंना डेटआ खिन्थु केन्सेल जाबाय नेक्स्ट डेटखौबो मिथिखाबाय आरोना आंबो थांगासिनो 10,000 फैसाखौ मोननो थाखाय आरोना अब्ला बेखिनिखौनो शेयार खालामनानै आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दिनैनि आंनि मिनि ब्लगखौ बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो